खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नैबे जोंनि इलेक्सना जोबनाय लोगो लोगोनो जोंहा रेशन कार्डनि थाखाय गोदान एप्लाइ खालामना जानो थांगासिनो दङ आरो रेशन कार्डल' नङा दै नैबे इलेक्सननि उनावनो जोंहा अरुणोदय स्किमनि थाखायबो गोदानै एप्लाइ खालामना जानो थांगासिनो दङ दा नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन एबा अरुणोदय स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोननियाव रेशन कार्डआ थाबासो दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायना लाखादो जाहाथे नोंथांमोना रेशन कार्डखौ माबोरै एप्लाइ खालामनो नांगौ बहा थांनानै एप्लाइ खालामहैनो नांगौ नोंथांमोना रेशन कार्डनि फर्मखौ माबोरै फिलआप खालामनो नांगौ मा डकुमेन्टस होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगौ बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हायो बिनि थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाखादो जाहाथे नोंथांमोना इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनानै लानो हायो दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमखौबो नोंथांमोना जेब्लानो रेशन कार्ड मोनगोन अब्ला नोंथांमोना खालामनो हागोन आरो दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेनो जाहैबाय जोंहा नैबे रेशन कार्डनि फर्मआ जेनेबा नोंथांमोना रेशन कार्ड एप्लाइ खालामनाय समाव नैबे फर्मखौ फिलआप खालामना होनो नांगौ दा बे फर्मनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव एसे उनाव होनानै दोनगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दा नोंथांमोना बेहाय नुदों जानो हागौ नै गोजौथाराव जोंहा होनाय दङ एक्जिस्टिं कार्ड हल्डारनो जायफोर नोंथांमोनाव रेशन कार्डआ दंखायो दा नोंथांमोननि थाखाय बियो दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना गोदान नोंथांमोना नुदों जानो हागौ निउ एप्लिकेन्ट दा नोंथांमोना बेहाय राइट सिन होनो नांसिगोन जायफोर नोंथांमोना गोदानै रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना नैबे निउ एप्लिकेन्टआव नोंथांमोना राइट सिन होबानो जाबाय ओरै नोंथांमोना राइट सिन होनांगोन आरो बेनो दे जोंहा रेशन कार्डनि एप्लाइ खालामनायनि फर्मआ दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोनाव रेशन कार्डआ दंखायो नाथायबा नोंथांमोननि न'खराव सोरबा सासे फेमिलि मेम्बारा फैदेरबायबा सासे नोंथांमोननि न'खराव बारायदेरबायबा सोद्रोमाया दा अब्ला नोंथांमोना सासे सोद्रोमाखौ एड नोंथांमोना खालामनो हायो दा बिनि थाखाय जोंहा नैबे कारेक्सन बायदिसिनायावबो नोंथांमोना बेखौनो बाहायनो हागोन आरो दा निउ एप्लाइनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबनोसै दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे कार्ड टाइपखौ नोंथांमोना चुज खालामनांगोन दा नोंथांमोना बबे मोनसे कार्डनि थाखाय इलिजिबोल जागोन नोंथांमोना बेखौ मिथियाबो जानो हागौ दा बिनिखायनो नैबे कार्ड टाइपआव नोंथांमोना जेबो दायो बेहाय होनो नाङा दा बेखौ अफिसियेल बिथांमोनखौ नोंथांमोना फिलआप खालामनो होबानो जाबाय नोङो बबे टाइपनि थाखाय इलिजिबोल जागोन नोंथांमोना बेखौ हमनानै मोननो हानाय नङा नालाय दा बिनिखायनो कार्ड टाइपआव नोंथांमोना जेबो होनांला आरो दा बिनिफ्राय नैबेहाय नोंथांमोना नुदों जानो हागौ फार्स्ट फट'ग्राफ अफ हेड अफ फेमिलिनो दा बेहाय बुंदों आरो जेनेबा न'खरनि फेमिलिनि गाहायनि बेहाय माने फट'ग्राफ नांगौ जाहैबाय बे पासपर्ट साइज फट'ग्राफखौ नोंथांमोना होनो नांगोन न'खरखौ सोर दैदेननो न'खरनि गाहाय सोद्रोमानि नोंथांमोना बेहाय पासपर्ट साइज फट'ग्राफखौ बेहाय सिथाबना होनो नांगौ होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों दा बेहाय होबानो जाबाय नोंथांमोना दा बिनिफ्राय नैबे कार्ड नाम्बारा जायफोर एक्जिस्टिं कार्ड हल्डार्स बिथांमोननि थाखायसो आंना बुंनायाबो जालायलांबावाखैसो दा नोंथांमोना फिलआप खालामनो नाङा आरो नैबेहाय जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो नागिरदों नोंथांमोना दा बिनिफ्राय बेहाय बुंदों न'खरनि फेमिलिनि गाहायनि नामखौ नोंथांमोना होबानो जाबाय जेनेबा नोंथांमोननि न'खराव सोर सोद्रोमाया माने सोर सोद्रोमाया नोंथांमोननि न'खरखौ सामलायो दा बिथांनि नामखौ नोंथांमोना बेहाय मोजाङै केपिटेल लेटाराव लिरनानै होबानो जाबाय बिमानि नामखौ नोंथांमोना होनो नांसिगोन जाय बिथांनि न'खरनि गाहाय एप्लाइ खालामदों दा बिथांनि बिमानि नामखौ बेहाय होनो नांसिगोन बिफानि नामखौ बेहाय होनो नांसिगोन केपिटेल लेटाराव नोंथांमोना लिरजोबानो जाबाय हिन्जाव दङबा हिन्जावनि नामखौ बेहाय लिरना होबानो जाबाय एबा हिन्जाव एप्लाइ खालामदोंबा बेहाय हौवानि नामखौ लिरना होबानो जाबाय जेन्डारखौ बेहाय लिरनानै होदो दा बिनिफ्राय मा सनाव जोनोम जानाय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना बेहाय होबानो जाबाय बैसोआ बेसेबां जाखो बेखौ नोंथांमोना होदो इजियैनो नोंथांमोना हाजोबगोन नेसनेलिटिया जोंहा इण्डियान बेहाय नोंथांमोना होदो नोंथांमोना बेहाय मबाइल नाम्बारखौ होनो नांगोन बिनिफ्राय लेन्डलाइन फन नाम्बार दङबा नोंथांमोना होबानो जाबाय गैयाबाबो जेबो नङा बेहाय जोंहा स्टार मार्क होआखै नालाय नैबे स्टार मार्क होनाय बायदिबा नोंथांमोना गासिखौबो फिलआप खालामनांगोन आरो स्टार मार्क होनायखौ नोंथांमोना फिलआप खालामथारनांगोन दा बेनिफ्राय गावबागावनि बेंक एकाउन्टनि नाम्बारखौ नोंथांमोना होनांगोन बेहाय बेंकनि नामा मा बबे ब्रान्चआव नोङो बेंक एकाउन्टखौ खुलिनाय बेखौ होनो नांगोन दा बिनिफ्राय जब कार्ड नोंनियाव दङबा जब कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना होबानो जाबाय जुदि नोंनियाव जब कार्ड गैयाबा नोंथांमोना जब कार्ड नाम्बारखौ होआबाबो जेबो नङा दा बिनिफ्राय बिपिएल एप्लिकेन्ट बा नोंथांमोना बिपिएल एप्लिकेन्टनि बेहाय माबाखौ होबानो जाबाय नामखौ होबानो जाबाय नाम्बारखौ होबानो जाबाय दा गैयाबाबो जेबो नङा बेहाय जोंहा स्टार मार्क होनाय गैया नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ होआबाबो जेबो नङा आरो
दा बेनिफ्राय प्रेजेन्ट एड्रेसखौ नोंथांमोना दायो बे होनो नांसिगोन जेरै जोंहा स्टेटआ मा आसाम होबाय बिनिफ्राय नोंनि डिस्ट्रिक्टआ मा बेखौ नोंथांमोना होदो नोंथांनि डिस्ट्रिक्टनि साब डिभिजना मा एबा नोंनि साब डिभिजना मा बेखौ नोंथांमोना होदो नोंथांमोननि सार्कलआ मा बेखौथ' नोंथांमोना मिथिना गासिबो मोनजोबखागोन नोंथांमोननि सार्कलआ मा बेखौ नोंथांमोना होदो दा बिनिफ्राय नोङो बबे एरियायाव थायो नोङो रुरेल एरिया गामि एरियायाव थायो ना उर्बान एरियायाव थायो सोहोरि एरियायाव थायो नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय जुदि नोंथाङा गामि एरियायाव थायोबा नोंथांमोना रुरेल एरियायाव होबानो जाबाय नोंथांमोननि ब्लकनि नामा मा बेखौ नोंथांमोना होदो नोंथांनि BCDCआ मा बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय नोंथांनि गामिनि नामा मा बेखौ नोंथांमोना मोजाङै केपिटेल लेटाराव लिरना होबानो जाबाय जाहाथे जेबो स्पेलिं मिस्टेक जाया नङाबा स्मल लेटारफ्राव नोंथांमोना लिरलाबायना होयोबा उनाव स्पेलिंफोरखौ अफिसियेल बिथांमोना बारा सिनायनो मोनाबा बेहायनो जोंहा माने एसे एड्रेसफ्रा माबा भुल जालाबायो आरो दा बेनिखायनो नोंथांमोना केपिटेल लेटाराव स्राय मोजां लिरना होबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंनि बे हाउसआव नोङो जेनेबा नोङो दायो गावनि न'आवनो थायो ना रेन्टेड हाउसआव नोङो थायो बेखौ नोंथांमोना लिरना होबानो जाबाय जुदि नोङो गावनि न'आवनो थायोबा मालायनि माबायाव थायाबा नोङो मालायनि जेनेबा रेन्टआव नोङो थायाबा नोंथांमोना नैबे होबानो जाबाय गावनि जेनेबा नोंथांमोना बेहाय लिरना होनांगोन आरो राइटसिनथ' बेहाय होनो थिनाखै नोङो जुदि गावनि न'आवनो थायोबा वन हाउसआव नोंथांमोना बे वन हाउसखौ नोंथांमोना लिरना होदो जुदि नोङो मालायनि माबा बानायनाय न'आव थायोबा एबा रेन्ट हाउसआव नोंथांमोना थायोबा रेन्ट लानानै नोङो थायोबा अब्ला नोंथांमोना रेन्टेड हाउसखौ नैबे लिरना होबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंनि जुदि रेन्टेड हाउसआव थायोबा एबा मालायनि न' लुनायाव नोङो जेनेबा भाराफोर थायोबा दा नोंनि बे भारानि मालिक जेनेबा बे रेन्टेड हाउसनि मालिकनि नामखौ नोंथांमोना बे लिरना होबानो जाबाय न'नि मालिकनि नामखौ बेहाय लिरना होनांगोन जायफोर नोंथांमोना गावबागावनि न'आवनो थायोबा नोंथांमोना बे होनो नाङा नाथायबा जायफोर बिथांमोनासो भारानि न'आव थायो दा बे भारानि मालिकनि नामखौ बेहाय लिरना होनो थाखाय जोंहा बेहाय बुंदों आरो दा बिनिफ्राय गावबागावनि लेन्डमार्क एबा लकेलिटिनि एबा कल'निनि नामखौ नोंथांमोना लिरना होनांगोन पिन क'डखौ नोंथांमोना लिरना होबानो जाबाय हाउस नाम्बारखौ नोंथांमोना लिरना होबानो जाबाय दा बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिना मोनजोबखागोनखा एबा गावबागावनि एड्रेसखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखायोआनोखा नोंथांमोना मोजाङैल' फिलआप खालामना होबानो जाबाय दा बिनिफ्राय भटार लिस्ट बायदि नोंनि बे लकसभानि समस्थिया मा बेखौ नोंथांमोनाथ' मिथिखागोन गावबागावनि बे लकसभानि MP समस्थिखौ नोंथांमोना लिरना होनो नांगोन बिनिफ्राय एसेम्बलि कनस्टिटुवेन्सि एबा LSC समस्थिया मा MLA नि समस्थिया नोंथांमोननिया माया गोलैयो बेखौ नोंथांमोना लिरना होबानो जाबाय मोजाङै गावबागावनि भटार लिस्टखौ नायनानै एबा भटार कार्डआव नायनानै नोंथांमोना लिरना होबानो जाबाय दा बिनिफ्राय भटार लिस्टखौ नोंथांमोना बबे इयारनिखौ होनो बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना होबानो जाबाय भटार लिस्ट जोंहा दाथ' एसे सिगाङाव जोंहा ओंखारना फैबाय दा बे भटार लिस्टखौ होयोबा नोंथांमोना बेहाय बोसोरखौ होबानो जाबाय 2025निफ्राय 2025निखौ नोंथांमोना होबानो जाबाय आरो बेबायदि दा बिनिफ्राय नोंनि बे पलिं स्टेशननि नाम्बारखौ नोंथांमोना बे होनो नांगोन पलिं स्टेशननि नामा मा बेखौ नोंथांमोना होनो नांगोन दा बेखौ नोंथांमोना बहा मोनजोबगोन नोंनि बे भटार कार्डआवनो थायो बेखौ नोंथांमोना गासिबो भटार कार्डआव नायबानो जाबाय दा बिनिफ्राय सिरियेल नाम्बारखौ होबानो जाबाय पलिं स्टेशन बे सिरियेल नाम्बार दा बेखौबो नोंथांमोना भटार कार्डआवनो मोननो हागोन एबा भटार लिस्टआव नोंथांमोना नायबाबो नुनो हागोन दा बे भटार लिस्ट बायदिबा नोंनि बे हाउस नाम्बारा मा भटार लिस्टआव थानाय बायदिबा नोंनि बे हाउस नाम्बारा मा बेखौ नोंथांमोना भटार लिस्टआव नायनानै गावबागावनि हाउस नाम्बारखौ नोंथांमोना होबानो जाबाय भटार लिस्टखौ नोंथांमोना खेबसे डाउनलड खालामदो नोंथांमोना इलेक्सन कमिसननि अफिसियेल वेबसाइटआव थांदो ओरैनो नोंनि बे भटार कार्डआवबो थायो हाउस नाम्बारा दा बेहाय नोंथांमोना नायनानै होबाबो जागोन दा जुदि नोंनि बे प्रेजेन्ट एड्रेसानो पार्मानेन्ट एड्रेसबा नोंथांमोना नैबे थिक खालामबानो जाबाय अब्लानो गासिबो थिक जाजोब्बाय आरो नोंथांमोना माने एखे जाबाय नैबे गाहायाव नोंथांमोना लिरना होआबाबो जेबो नंला गोजौनियानो जुदि पार्मानेन्ट एड्रेसखाबा नोंथांमोना नैबेल' थिक मार्क ओरै राइटसिन होदो ओमफ्राय नैबेहाय होनो बे गाहायाव होनायाव नोंथांमोना जेबो लिरनांगौनि गोनांथि गैला जुदि नाथायबा प्रेजेन्ट एड्रेसा नोंनि बे पार्मानेन्ट एड्रेसजों मिलायाबा नोंथांमोना नैबेहाय पार्मानेन्ट एड्रेसखौ नैबे लिरना होबानो जाबाय आरो दा नोंथांमोना निसय बुजिना मोनबाय जानो हागौ दा बिनिफ्राय प्रफेसनेल नोंथांमोना माखासे डिटेल्स होनांगौ जेरै नोङो मा मावो बेखौ नोंथांमोना होनो नांगोन टटेल एनुवेल इनकाम बोसोरफायाव बेसेबांसो फैसा खामायनो हायो बायदि दा बिनि नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटफोर दङबा बेहाय नायबानो जाबाय अनुमान खालामनानै नोंथांमोना होबाबो जागोन बायदि आरो नोंथांमोना मिथिखागोन बेसेबां नोंथांमोना खामायनो हायो बोसोरफायाव दा बिनिफ्राय LPG गेसनि कानेक्सन दङबा दा बेनि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना होनो नांगोन गेस कानेक्सननिया दंना गैया बेखौ नोंथांमोना दंबा एभेलेबल नोंथांमोना लिरना होबानो जाबाय गेस कम्पानिनि नामा मा LPG बे संग्रा गेसनि बागै बुंदों बेहाय LPG आजिखालिथ' थाखाजोबगोन नोंथांमोननियाव गासिबनियावबो दा बेनिखायनो गेस कम्पानिनि नामखौ नोंथांमोना लिरबानो जाबाय लेखा बिलाइथ' थाखायो बे गेस बुकिं लेखा बिलाइया दा बेहायनो नोंथांमोना नायना होबानो जाबाय गेस एजेन्सिनि नामा मा कनजुमार नाम्बारा मा बेखौ नोंथांमोना गेसनि जा नोंथांमोना बुकिंनि थाखाय लेखा बिलाइ मोना होमबा दा बेहाय नोंथांमोना नायनानै बेखौ मोजाङै फिलआप खालामना होबानो जाबाय दा बिनिफ्राय नैबेहाय नोंथांमोना नैबे जाहैबाय एक्जिस्टिं माबाफोरनि जायफोर बिथांमोननियाव माबाया रेशन कार्डआ दंखायो दा बिथांमोननि थाखायसो दा बेखौ नोंथांमोना फिलआप खालामनो नाङा दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबिथिं
बे जाहैबाय जोंहा गासिबो माबानि जायफोर बिथांमोनाव रेशन कार्ड दंखायो बिथांमोननि थाखाय बे दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे फेमिलिनि गासिबो डिटेल्सखौ होजोबनांगोन बेखिनियाथ' नोंथांमोना बेखौथ' हाखागोनखा नोंनि प्लेस अफ बार्थनि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना होजोबनांगोन आरोबाव नोंथांमोना खेबसे लिरना होफैबावबानो जाबाय जाय बिथाङा एप्लाइ खालामदों एबा नोंथाङा एप्लाइ खालामदोंबा नोंनि बे जोनोम जायगानि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना होजोबनांगोन माने गावनि एड्रेसखौ नोंथांमोना होफिनजोबनांगोन आरो जेरै नोंनि स्टेट आसाम डिस्ट्रिक्टआ मा सार्कोल साब डिभिजन ब्लक भिलेज नेम बिसिडिसिनि नामा मा नोङो गामि एरियाव थायोना सोहोर एरियाव थायो नों रुरेलाव थायोना अर्बानाव थायो नोंथांमोना बेखौ होनांगोन आरो बेखौथ' नोंथांमोना ओरैनो हाखागोनखा फिलआप खालामजोबनो दा बिनिफ्राय नोंथांमोना मा डकुमेन्टस होनो नांगोन ना एनेक्सार 1आ जोंहा गाहायाव दङ आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरगोन बेहाय नोंथांमोना राइटसिन होबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय बुंदों आरो माइनर नोंथांमोननियाव दङबा नोंथांमोना बेनि बार्थ सार्टिफिकेट होनो नांगोन होननानै जोंहा बेहाय लिरना होदों जेनेबा सोरबाफोर न'खराव जुदि गथ' फिसाफोर दङबा दा बिथांमोननि बैसोआ 10 बोसोरनि गाहायाव दङबा नोंथांमोना बिथांनि बार्थ सार्टिफिकेटखौ होनो नांगोन होननानै बेहाय बुंदों आरो गैयाबा नोंथांमोना होनाङा जुदि न'खराव 10 बोसोरनि बारा 10 बोसोरनि खम गथ' दङबासो नोंथांमोना होनांगोन नङाबा होनाङा दा बिनिफ्राय भटार लिस्ट नोंथांमोना होनो नांगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना खाजोना रसिद दङबा खाजोना रसिदखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा बिनिफ्राय बेखिनियानो आरो बिनिफ्राय एड्रेस प्रुफ नोंथांमोना होबानो जाबाय एड्रेस प्रुफआव नोंथांमोना पान कार्ड होनो हागोन बेंक पासबुकबो होनो हागोन बिनिफ्राय कारेन्ट बिलबो नोंथांमोना होनो हागोन जायखिजाया नोंथांमोना मोनसे नङा मोनसे डकुमेन्ट्सखौ होबानो जाबाय नोंनियाव मा डकुमेन्ट्स दङ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय नोंथांमोना गोबानो पान कार्डखौनो होगोन बायदि आं मोनदों सोरबा ड्राइभिं लाइसेन्सबो होनो हागौ दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना बेबायदि होबानो जाबाय आरो डकुमेन्ट्सखौ मोनसे दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय गावनि नामखौ लिरनो नांगोन जाय नोंथाङा एप्लाइ खालामदों माने हेड अफ दा फेमिलियासो एप्लाइ खालामदों नालाय न'खरनि गाहायासो बेहाय एप्लाइ खालामदों दा बेनिखायनो न'खरनि गाहायनि बेहाय जोंहा माबाखौ नांगोन नामखौ दा बिनिफ्राय बिथांनि बेहाय फुल नामखौ सिगनेचार बेहाय होबावनांगोन दा बिनि उनाव नैबेहाय गासिबो दानिया न'खराव सोर दं बिथांमोननि नामखौ लिरनो नांगोन हेड अफ दा फेमिलिजों लोगोसे जेनेबा न'खरनि गाहायजों लोगोसेनो बेहाय सोर दं न'खराव खैजनसो सोद्रोमाफोर दङ दा बिनि गासिबो डिटेल्सखौ बेहाय होजोबनांगोन नोंथांमोना नायदिनै बेहाय फट'ग्राफबो होनांगोन खैजन दं बे फट'ग्राफबो होनो नांगोन दा बिनिफ्राय बिथांमोननि नामा मा बेखौ नोंथांमोना बिथिं लिरना होजोबनांगोन बिनिफ्राय जेन्डारा मा बेखौ नोंथांमोना होजोबनांगोन बिथांमोना बेसेबां सनाव जोनोम जानाय मेम्बारफ्रा न'खराव जेनेबा गथ' गथाय सोर दं बेखौ होजोबदो बिथांमोननि बैसोआ बेसेबां जाखो जेन्डारा मा बेखौ होजोबदो बिलाय बैसोआ बेसेबां जाखो बे होदो दा बिनिफ्राय सिरियाल नाम्बारखौ होदो बे माबायाव भटार कार्डआव नायनानै फादार्सनि नेम बे गासिबो मादार्स नेम बे गासिबो फिसाय जायखिजाया फिसायानो जा हिन्जावानो जा बिनि माबाखौ लिरजोबदो रिलेसनशिपआ मा जायो नेसनेलिटिया मा जायो बेखौ गासिबो नोंथांमोना हाजोबखागोनखा जायखिजाया न'खराव सोर मेम्बारफोर दङ दा बिथांमोननि माने डिटेल्सखौ होजोबनांगौ नामफोर लिरनांगौ बैसो लिरनांगौ डेट अफ बार्थ लिरनांगौ गासिबो नोंथांमोना लिरजोबनांगौ बेखौ इजियावनो हाजोबगोन आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहराबाबो जेबो नोंथांमोना हायै बेबायदि जानाय नङा नोंथांमोना हाजोबखागोन जायखिजाया न'खराव सोर सोद्रोमा दं बेखौल'सो नोंथांमोना एड खालामनांगौ माने लिरनाल'सो होनांगौ आरो नामजों लोगोसे जेन्डार बिनिफ्राय डेट अफ बार्थ बेफोरबायदि आरो दा बिनिफ्राय दा बेहाय नोंथांमोना आरोबाव मोनसे फट'ग्राफ होबावनांगोन न'खरनि गाहायनि माने जाय नोंथाङा एप्लाइ खालामदों दा नोंथांनि बेहाय माबाखौ होनांगोन पासपर्ट साइज फट'ग्राफखौ आरोबाव नोंथांमोना होनो नांगोन दा बिनिफ्राय नोंथांनि नामखौ आरोबाव खेबसेबाव बेहाय लिरनो नांगोन फर्मनि सिरियाल नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय होनो नाङा बेखौ अफिसियेल बिथांमोनासो होगोन दा बिनिफ्राय कार्ड टाइपखौबो अफिसियेल बिथांमोनासो होगोन दा नोंथांमोना बेखौ होनाङा दा बिनि उनाव गाहायाव नोंथांमोना नैबेखौ मिथिना मोनजोबखाबाय जानो हागौ नैबे मा डकुमेन्टस होनांगौ बेखौ आरोबाव खेबसे जोंहा लिरना होबावदों जे नोङो नैबे एड्रेस प्रुफ हिसाबै पान कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स नांगौ बायदिखौ नोंथांमोननिसिम आं एसे सिगाङावनो खोन्थाखाबाय आरोबाव बेहाय जोङो खेबसे होबावदों दा नोंथांमोना बेखौ थिक खालामनाल' होबानो जाबाय जेनेबा मा डकुमेन्टसखौ नोङो होखो बेहाय गोजौआव होबाय नोङो जुदि न'खराव 10 बोसोरनि गाहायाव जुदि गथ' फिसाफोर दङबा नोङो राइट सिन होबाय जुदि गैयाबा नोंथांमोना बेहाय राइट सिन होनो नांला बेनिफ्राय भटार लिस्टनि बेहाय माबाखौ होबानो जाबाय भटार लिस्टआथ' नोंथांमोना होखानांगोनखा खाजोना नोङो रिसिप्ट दङबा खाजोनानि रिसिप्ट माने खाजोना रिसिप्टखौथ' नोंथांमोना खाजोना होबासो मोनगोन रिसिप्ट दंबा बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय एड्रेस प्रुफ हिसाबै नोंथांमोना पान कार्ड नङाबा जायखिजाया मोनसे डकुमेन्टस होबानो जाबाय कारेन्ट बिल दंबाबो नोंथांमोना बेहाय होबानो जाबाय दा बेबायदि आरो बेखौ नोंथांमोना हाजोबखागोनखा रिसिप्ट नाम्बार मा नाम्बार बेखौ अथ'रिटि बिथांमोनासो होगोन दा बेखौ नोंथांमोना फिल आप खालामनो नाङा मिथिबायना दा बेबायदियैनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ओरैनो जोबोद इजियाव
नोंथांमोना आं बुंनायखौसो सोरबा सोरबा बुजिलायलाङासै दां बोरै बोरै बुंलांखोब्रा होननानै नोंथांमोना सोरबा सोरबा हमनोनो हालायलाङासै दां बुंनायानो आंना नालाय माबायदि जाबावदों जारलासो दा जिखायानो जाया मानो नोंथांमोना जोबोद इजियावनो नैबे रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आरो दा बे फर्मजों लोगोसे नोंथांमोना मा डकुमेन्ट्स होनांगोन बेखौ नोंथांमोना मिथिना मोनजोबबाय जानो हागौ बोरै फिलआप खालामनो नांगौ बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनजोबबाय जानो हागौ दा बिनिफ्राय फैदो नोंथांमोना बे फर्मखौ बोरै मोननो हागोन दा बे फर्मखौ नोंथांमोना अनलाइनथ' मोननो हायो जोबोद इजियावनो नोंथांमोना फर्मखौ मोननो हायो दा बे फर्मनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम होनखाबाय भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो एसे उनाव होनानै दोनगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना बे फर्मखौ बबे जायगायाव हैनो नांगौ नोंथांमोना नैबे डिस्ट्रिक्टनि फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन एन्ड कनजुमार एफेयार्सनि अफिसाव नोंथांमोना थांनानै हैनो नांगोन सब डिभिजनावबो नोंथांमोना एप्लाइ खालामहैजायो फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन एन्ड कनजुमार एफेयार्सनि अफिसाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामहैनो हायो दाथ' नाथायबा एप्लाइ खालामनो हाया इलेक्सननि उनावसो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा दायो नोंथांमोना मिथिनो हाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों जे नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो हायो दा बेनिखायनो इलेक्सननि उनाव जाहाथे गासिबो नोंथांमोना एप्लाइ जाबाय होननाय लोगो लोगो मिथिना मोननो हायो मानो होनोबा आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन जे जोंहा दायो रेशन कार्डनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनाया जाबाय होननानै दा बेखौ नोंथांमोना मिथिनाय लोगो लोगोनो एबा नुनाय लोगो लोगोनो नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय जाहाथे एप्लाइ खालामनो हायो दा बिनि थाखायनोथ' आं नोंथांमोननिसिम दायो नैबे भिडिअखौ लाबोनानै खोन्थाहरनाय जाबाय गासिबो नोंथांमोना रेडि थाखाबानो जाबाय इलेक्सननि उनावनो जोंहा रेशन कार्डनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनो जानो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय रेशन कार्ड नोंथांमोना मोनखांनायनि उनावनो अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना मासै मास फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना मोनजोब्बाय जानो हागौ जोबोद इजियावनो नोंथांमोना फिलआप खालामनो हागोन जेबो गुदु गादा गैया बेहाय जोबोद इजिनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो माने एड्रेस बायदिसिनाखौल' नोंथांमोना मोजाङै होनो नांगौ आरो डकुमेन्ट्स बायदिसिनाखौल' नोंथांमोना होनो नांगौ बेंक एकाउन्ट बेफोरखौल' नोंथांमोना होनो नांगौ जोबोद इजिनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा बेखिनियावनो नोंथांमोना माखौबाफोर बुजिना मोननो हायासैबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनानै नोंथांमोना सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय आंनासो बुंनाया थाथा बोरैबा बोरैबा गेजेराव जालांनाय बायदि आं मोनबाय जिखियानो जाया मानो आं बे भिडिअखौ बानायफिनला आं बिदिनो आपल'ड खालामना होनोसै आरो एफा एनै मिस्टेकआथ' जाखायोआनो मालाबा नोंथांमोनाबो गासिबो बुजिलायखायोआनो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों